जोंनो सिख्ला नांगौ जों बेनिफ्राय नुरबाय सिखारा बाप्पय गोदान फाय बुजायाथ' जों पुलिसफोरजों र' जेम्स आदा मैया दाख्लै बे बर' सिख्ला मुस्लिम सेंग्राजों खारनायखौसो जों धरना होदो दा। गोदान फाय भिडिअखौ ससे नायनो नामा? देलाय जेम्स आदा भिडिअखौ ससे नायनो सानदों। মৰিলেও আৰু এতিয়া নাযাওঁ আৰু যাতে আপোনালোকেও মোক নিবিচাৰে ময়ো নিবিচাৰোঁ আৰু মোক কণ্টেক্টো নকৰোঁ কাকো আপোনালোকেও মোক माबायदि मोनखो गोदान फाय भिडिअखौ एसे नायनानै दुखुलै जेम्स आदा बे मुस्लिमफोरनिखौ ना जोख्रुबजोबना होनांगौलै जेम्स आदा। मा बुस्थुखौलै गोदान फाय मा बुस्थुखौ जोख्रुबनो आरे जेम्स आदा जों बर' सेंग्राफोरनाव गैला नङाब्रा। मा बुस्थुखौ जोख्रुबनो मा बुस्थुखौ गैला होनखोब्रा नोंलाय गोदान फाय आं इसेबो बुजिदियालै। ओइ जेम्स आदा बेफोरखौ दोनथ'दो दे नों मोनसे मोजां तामाम मोजां सायरि मारिना होदोलै। मा गोदान फाय मा होनखो नोङो सायरि र' होमबालाय साला माबा मोनसेसो दं बे आंनि मोखाङाव साला माबा मोनसेसो दं बे आंनि मोखाङाव ओरैनो थरिना आंखौ सिख्लाफोरा इगनर खालामबाय थायो। आरो सेंग्रा सिख्लाफोर नोंसोरखौ बुंदों स्ट्रं जाब्लासो सिख्ला मोनगोन। ओइ जेम्स आदा आंलाय स्ट्रं नंगौना नङाब्रा? थै नोङो लरग' जलफाय फाय मावा सोबजानायसो नों आदसा बारु लोगोफोर रायलायगौ माने बांगौ बे लरग' जलफाय गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामना होलांबानो जाबाय दे लोगोफोरा। जय बर' हारिनि जय।